তিনি কাঠালিয়া মির্জা রাজাপুর ব্লক কমিটিনি উদ্যোগে ফাইনাই 3 তারিখ উদয়পুর বোবাগ্রানি বিসিংতৈ যে কতরমা যে রেলিং না থাङै दङ अ रेलिओ काठालिया मिर्जा राजापुरनि हाजार हाजार बरक रंनो जों जत्तनो गामि गामिनि नखरसा करगिया तैखायनाय नखरलायना बागै जों चिनि जे काठालिया मिर्जा राजापुरनि 3टा रिजनल कमिटिनि जे प्रेसिडेंट सेक्रेटारि वाइस प्रेसिडेंट सिनियर लिडार्स जों जत्ता आसुगलाय सिद्धांत खैलेका आ जागाव थांलायना बागै चिनि गामि गामिओ चिनि जे लुकुरंनो जों आबोनो तै आवायखैना बागै तै जों सिद्धांत नाहारका आगामी 29 28 29 30 3 दिन जों जानिजा रिजनाल प्रत्येक बिसिओ जों आबोनो सिगां आवायमुं खायफानो ताबक जों तैबो स्पीड खायनाय जों प्रत्येक रिजनाल जानिजा बिसिओ जों जानिजा रिजनाल उद्योगे जों गरबा बैठक खैलायनाय आज 3 तारिखनि प्रोग्रामनि उद्योगे तै जों आबोनि परे फाइनल रिपोर्टिंग 31 तारिख जों नामानि परे आबोनि परवर्ती काले 3 तारिख जों थांलायनाय बागै हायनो हाय जों जानिजा रिजनाल माइकिं मुखैलायनानै बागै जों तिनि सिद्धांत नाहारका आबोनि बागै चिनि काक्राबन गरजी रिजनाल दनपुर रिजनाल तै बिचन्द्र मन राजनगर रिजनालनि जत्त चिनि लुकुरंनो कबकनाय बदल बदल खायनाय आगामी 3 तारिख बोबाग्रानि खरां हानसानि खरां आबोनो बायथां खायनानि बागै तै चिनि जे 125 एमेन्डमेन्ट खायना बागै तिप्रासा एकटनो बास्तबायन खायना बागै बोबाग्रा जे केन्द्र सरकारनो प्रेसार दङ आ प्रेसार मानि न जों तैबो पालखे शक्ति क्राके फुनुबैनाय दायथि बायथां खायना बागै जों बोबाग्राना पाल लगायलायनाय इनिनो जों तिनिर सिद्धांत नालायखा हामबाय बोबाग्रा लं लिभ तिप्रामथा लं लिभ जतनो स्लोगान बोबाग्रा लं लिभ तिप्रामथा लं लिभ वाइटिएफ लं लिभ 3 तारिख बदल बदल उदयपुरनि जनसभा थांलायनाय बोबाग्रानि जनसभा फायनाय 3 तारिख लोककुथुम पान्डाव बदल बदल थांलायनाय 3 तारिख जानिजा कामी कामीओ जों प्रचार खायनाय 3 तारिख बोबाग्रानि थानसालि चबाव उदयपुरनि जनसभा बदल बदल थांलायनाय बोबाग्रा लं लिभ तिप्रामथा लं लिभ वाइटिएफ लं लिभ इडालेफ लं लिभ तिप्रासा के थानसा के